रावबो गैयाव मानो फैलाबायखो माबा है बाजाराव थांदोंमोन आं ओमफ्राय जि दै गांदों लोंलांसैब्रा गिलाससे ओमफ्राय दैल'खा दा औ दैल' लोंखागोन आं र' होमबा आं लायनि लोंखांबाय सिनायदों आंखौ आंजों जानला मोनला दाजाखा ओंखारलां खावलाया मानो गोजा बेयो औ खिन्थाब्रा दे ओइबा खिथाब्रा दे है नों मिन्थिना मा खालामनो देब्रा खिथा जाबाय जोब्बायलै खिथालै दे खिथा बेयो जामारबाय नोंखौ गोसोमारबाय होमबा दै गांफ्लानांगोन दे बिदां बिदां नायखो रावबो गैया जोंनाव दै गांदोंलां दै गांदों मा फाव जालायखो बिनालाय ओइ बिदां लायदोब्रा आं दै गांनाया हामथारला र' लायनि न' मा जाखो दै गांदों होननायालाय लोंसै मा जाखो ओमफ्राय ए आंजोंबा गोरा गोरा ओमफ्राय बेजोंबा दै गांदों होननायावनो मिन्थिखादों आङो आंबो मिथिखाबायलै मा मिन्थिदों नोङो मा मिन्थिदों गासिबो खिथाजोबखाबायलै बियो बयनिबो खिथाजोबगोन आं ए मा होनदोंहाय नोङो मा होनदों हो खोनाखायाखै मा होनदों गासिबो खिथाहैजोबगोन आं नोंसोर गासिबो खिथाहै माखौ खिथाहैनो गिजिया माथो आं रावखौबो आरो फैबावदे नोंसोरो एबारनिफ्राय लिपस्टिकनि दागो मारना बे